गिबियावनो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे मिडिया प्रेस नोंथांमोनखौ गिबियावनो मिरु लाइमोन गांखं UPPLनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। बे समाव नोंथांमोनखौ लेंहरनायनि जोङो मोननैसो बाथ्राफोरखौ जों मिथिहोनो सानदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो फैगौ मा होनदों मार्चनि 7 तारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे धरना होनो थांगासिनो दङ। जाय धरनानि गेजेरजों जों मोनबासो इस्युफोरखौ लानानै जोङो मिरु लाइमोन गांखं UPPLनिफ्राय जों बेखौ गोख्रोङै मोनसे जोङो दैदेननाय हाबाफारि जों लादों। नोंथांमोना नुगौ दाख्लै थांनाय साननैसो सिगां जोङो बेबायदिनो मेगा कार रेलि लाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो जिहेतु UPPLआ जिहेतु BTC आव थैबाय होननानै माखासे बेरेखा राजखान्थि हान्जाफ्रा जोंखौ बुंदोंमोन। दा बिनि फिननायखौ जों होबाय आरो जोङो नैबे सोलिफुबाय थानाय गभर्नमेन्टआ BTC गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ जे दिनै मा राहा लामा लाबाय थादों बिनि सायाव जोङो मोनबासो जोङो पइन्टफोरखौ लानानै जोङो फैगौ जोङो मार्चनि 7 तारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे जोङो 2 घन्टानि हाबाफारि लानानै जों धरना मोनसे फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय सिट इन डेमनस्ट्रेशन अन दा डिमान्ड मिथिबायना। बिनि सायाव जोङो माखासे इस्युफोरखौ लानानै नाम्बार 1आ जाहैबाय मा होनदों रन्जन दैमारि सारखौ थाबैनो रिलिज होनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि साबा आरो बिथांमोननि नामखौ आङो बुंनो नागिरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे मा होनदों बेहाय साबा व्यक्तिफोर दङ आरो बे व्यक्तिफोरनि नामखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों आरो बिथांमोननि नामानो जाहैबाय फारियै जिहेतु नाम्बार 1आव जाहैबाय रन्जन दैमारि सार आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा राजेन गयारी, 3 नम्बराव जाहैबाय जस बर' आरो 4 नम्बराव जाहैबाय मा होनदों अजय बसुमतारी आरो बिनि उनाव जाहैबाय 5 नम्बराव खरगेश्वर बसुमतारी आरो 6 नम्बराव राजु सरकार। बे बिथांमोन 6 जनखौ दिनैसिमबो मा होनो भारत सरकार, आसाम सरकार आरो BTC सरकारा दिनैसिमबो मा होनदों बिथांमोनखौ रिलिज होआखै आरो बिथांमोननि हियारिंनि डेटखौ खेबनै खेबथाम बिथांमोना मा होनदों बारहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो हाग्रामा महिलारि सारा दाख्लै साननैसो सिगां बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि सारखौ दिहुननायनि खोथाखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांनि सरकार थासेयाव दिनै मानो रन्जन दैमारि सारजों लोगोसे साबा जायफोरखौ आं दिनै मुंखौ होनबाय नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोननि हियारिंनि डेटखौ मानो साननै सानथाम हियारिंनि डेटआ बारहोबाय थाखो बिनि जाहोना मा? थांनाय जोंनि प्रमद बर' सारनि दिनाव जोङो NDB रन्जन दैमारि सारखौ गहोनांगौनि सायाव गोबां जोंनि NDB टिमफोरा खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बिनि गेजेरजोंनो मा होनदों आयेननि मोनसे जि प्रक्रिया बे प्रक्रिया सोलिबाय थादों आरो दिनै बिथाङा हथारै फैनानै जे रन्जन दैमारिखौ आं रिलिज खालायगोन होननाय लोगो लोगोनो दिनै बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि उनाव मानो बिथांनि बे बाथ्रा बुंनायनि उनाव साननै सानथाम डेटआ मानो बेबायदि आवगायलांबाय थाखो? थारमाने हाग्रामा महिलारिया जास्ट बिथाङा राजनितिनि स्ल'गानल'सो माने गानदों, बिथाङा जास्ट बाथ्राल'सो बुंथिदों आरो बिथाङा जास्ट रन्जन दैमारि सारनि सायाव बिथाङा खुनु पध्ये दिहुननायनि इच्छा गैया आरो बिथाङा खुनु पध्ये हाग्रामा महिलारि सारा दिनैनि दिनाव रन्जन दैमारिखौ जे दिहुनगोन बे जिबनावबो जानाय नङा आरो बेखौ दिहुनगोनब्ला प्रमद बर' आरो जोंनि UPPL गभर्नमेन्ट फैयोब्लासो बिथांखौ मा होनदों दिहुनगोन आरो बिथांनि थाखाय दिल्लीयाव माबायदि रायलायनांगौ जोंनि टिमा रायलायबाय थादों आरो थाबैनो जाहाथे जोङो बिथांनि रिलिज माने खालायनांगौ बेजों लोगोसे साबा NDBआबो गफानांगौ बेखौ जोङो नाम्बार 1आव जों लादों। जोङो नाम्बार 1आव लादों दा रिलिज अफ द श्री रन्जन दैमारि एन्ड आदार्स 5 NDB बिथांमोनखौ थाबैनो रिलिज खालायनांगौ। जोंनि गुवाहाटीनि धरनाया नाम्बार 1 एजेन्डाया बे जागोन। 2 नम्बरा जागोन जास्टिस फर जबिन्दानि दासिमबो जास्टिसखौ मोनाखै, बिथांखौ जे बुथारदों बे बुथारनाय दायनिगिरिफोरखौ जोङो दिनैसिमबो जास्टिसखौ जोङो मोननो हायाखै आरो बिथांमोनखौ दासिमबो फासिनि बिथांमोनखौ माने लाइफ टाइमनि जेलनि थाखाय दासिमबो साजा होनायखौ जों नुनो मोनाखै। दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो फैगोन जोङो 7 तारिखआव जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों। आरो 3 नम्बराव जाहैबाय जे थांनाय
समफोराव हाग्रामा महिलारि सारा गावनि सरकार फैब्ला BPF सरकार फैयोब्ला जोङो हा पाट्टा होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनैसिमबो जोङो सोर साबैसे मुस्लिमा दिनै हा पाट्टा मोनखो, सोर साबैसे आदिबासिया दिनै हा पाट्टा मोनखो, सोर साबैसे राजबंसिया हा पाट्टा मोनखो, दिनै सोर साबैसे बर'फ्रा दिनै हा पाट्टा मोनखो हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्व बे 7 मास 6 मासनि बे सरकारनि दिनाव। नाथाय दिनैथ' जों नुनो मोनाखै। बिथांमोना जास्ट डेम'नि थाखाय गांफा गांनै लानानै बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों होननानै फोरमान होनो नागिरदों। नाथाय बिथांमोना जोंनो दिनै तथ्यखौ होदों। साबैसे माने बिथांमोननो साबैसे आदिबासिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो, साबैसे मुस्लिमनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो। बिथांमोना दिनै मुस्लिम सान्तार राजबंसिफोरखौ लानानै राजनिति खालामबाय थादों आरो बिथांमोना दिनै राजनितिनि नामाव राजनितिल' बिथांमोना गेलेबाय थादों। दिनै बिथांमोना दिनैसिमबो मा होनदों हा पाट्टा होनायखौ जों नुनो मोनाखै। दा ओंखायनो जोंनि थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव जों गोबां मानसिनो जों हा पाट्टा होदों। 3.5 लाखनि बाराबो जों हा पाट्टा होदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि दिनाव साबैसे व्यक्तिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों बिनि तथ्यखौ बिथांमोना जोंनो क्लियारै होदों। सोरबा कास्तप, सोरबा रिन्जय, सोरबा मा होनो प्रहलाद आरो सोरबा बिक्रम मोना दिनै फिननाय होदों। सोर साबेसे मानसिनो बिथांमोना दिनै बेबायदि हा पाट्टा होदों। बिथांमोना हा पाट्टानि नामाव बिथांमोना दिनै राजनिति खालामनायखौ गारथों आरो बिथांमोना गोजानाव थाथों। मानोना दिनै बिथांमोना सान्थाल मुस्लिमनि भटखौ दिनै थांनाय BTC इलेक्सनाव बिथांमोना 90% मा होनदों 80% बिथांमोना भट आदाय खालामनानै बिथांमोननो होनांगौ मोन्थाइफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव दोनदों। नाथाय जों मुस्लिम भाइमोननो जों मस्जिदनि नामाव हा पाट्टा होदों। दिनै बेखौ रावबो सरकारा मावाखै। प्रमद बर'नि नेतृत्व सरकाराव बे खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन। दा जों बेखौ लानानै जोङो फैगोन बे जोंनि 3 नम्बराव थागोन। आरो 4 नम्बराव जाहैबाय जोङो थाबैनो डि भटार्सनि इस्युखौ जोङो फोजोबजानो लुबैदों। आरो जोङो बे डि भटार्सखौ लानानैनो जिहेतु थाबैनो आसाम सरकार आरो BTC सरकारा बिनि सायाव थाबैनो समाधान खालामनांगौ। बिनि सायाव जों मोनसे मा होनदों बेबो जों एजेन्डा लादों। आरो 5 नम्बराव जाहैबाय जे जोंनाव दा जाबाय थादों जायखौ जों एसआर होननानै बुङो। दा बे एसआरनि नामाव गोबां मानसिफ्रा मुस्लिम मानसिफ्रा गुबुन गुबुन जोंनि थागिबि मानसिफ्रा दिनै मा होनदों बिथांमोना मा होनदों डि भटार्स माबा एसआरनि नामाव गोबां बिथांमोना मा होनो भट होनो मोनै माने जानगारनिफ्राय थानो गोनां जादों। दा बेखौ बिथांमोना जे बे जायगानिनो स्थायी जोंनि मुस्लिम जोंनि सान्थालि जेनेबा जोंनि राजबंसि बिथांमोना दा बिथांमोनखौ जे रिभिउ खालामफिननानै थाबैनो बिनि सायाव जाहाथे इलेक्सन कमिसनारा मोनसे प्रसेस लायो। जाहाथे बेखौ रिभिउनि गेजेरजों जाहाथे जायफ्रा दानजाबाय बिथांमोनखौ जोङो मोजां नायफिननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि भट मोन्थायखौ जाहाथे होफिनो। बिनि थाखाय जों बे मोनबा पइन्टखौ लानानै जोङो फैगोन जोङो मार्चनि 2026नि माबायाव जोङो गुवाहाटियाव 2 घन्टा जों मोनसे धरना हाबाफारि लादों। आरो बेखौ मिरु लाइमोन गांखं आफादनिफ्राय दिनै नोंथांमोननो बे मिडियानि गेजेरजों बे प्रेसनि गेजेरजों नोंथांमोनखौ जों क्लियार भाबै जोङो फोरमायबाय। जाहाथे फैगोन समाव जोङो बे मोनबा इस्युखौ लानानै जोङो जाहाथे जोङो मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि जोंनि लाइमोन गांखंनि जोंनि माने दैदेनगिरि बिथांमोना आगभाग लागोन, बाहागो लागोन आरो मोजांथार बियो साक्सेस जागोन होननानै जों आसा खालामदों। दिनै जोङो गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै जोङो फोरमायनो सानदोंब्लाबो दिनै जोङो हयथ' माखासे समनि आंखालजों नोंथांमोननो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जों फोरमायजोबनो माने हायाबो जानो हागौ। दा ओंखायनो जोङो नुदों दिनै बयबो मानसिफ्रा दिनै प्रमद बर'नि नेतृत्व सरकारखौनो लुगैफिनदों। मानोना प्रमद बर' माने सान्थि, प्रमद बर' माने मा होनदों बिथाङा पिसखौ लुबैयो, प्रमद बर' माने बिथाङा डेभेलपमेन्टखौ लुगैयो, प्रमद बर' माने बिथाङा बयनिबो 26टा जनगोष्ठीनि अनलायनाय मोजां मोनलायनायखौ जेब्लायबो हास्थायो। दा ओंखायनो प्रमद बर' सरकारखौ प्रमद बर'नि नेतृत्व UPPL सरकारखौ दिनै गासैबो रायजो राजा गासैबो इन्टेलेक्चुयेल बुद्धिजिबिफ्रा दिनै मा होनदों खना खनला सावरायनानै जे पुनर प्रमद बर' फैयोब्लासो जोंनि BTC ओनसोलाव BTR ओनसोलाव सान्थि परिबेसा फैफिनसिगोन होननानै बयनिबो जों खुगा खुगा आरो बयनिबो बुंनायफोरखौ जों खोनानो मोनदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि माने असान्थि, हाग्रामा महिलारि माने दिनै नांलाय खमलाय, हाग्रामा महिलारि माने काराप्टेड, हाग्रामा महिलारि माने मा होनदों
गावजों गाव बुलाय बुसि खालायनायखौ जों बुजायो दा ओंखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि सासनखौ लुबैयाखै हाग्रामा महिलारिनि बेबायदि नेतृत्वखौ लुबैयाखै मानोना हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआवनो गोबां दिनै दावराव दावसि जानायखौ जोङो बे 6 मास 7 मासनि गेजेरावनो जोङो गोबां फर एग्जाम्पल जों होनायखौ नुनो मोनदों आरो दिनै बिथांमोना माखासे मोनबा ग्यारान्टिनि खोथा बुंदों मोनबा ग्यारान्टिखौ बिथांमोना दिनै सोर मानसिनो साबैसे बिथांमोना 2 लाख होखो साबैसे मोनबैसे सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 15,000 करि होखो नाथाय जोंनि दिनाव सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 15,000 नङा 25,000 करि जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होदों नाथाय बिथांमोना दिनै 15,000 ल' होदों आरो बिथांमोना जों खोनानो मोनदों जों गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों फकिरा ग्रामाव मा होनो फकिरा ग्रामनि एमसिएलएनि एगेन्स्टआव गोबां धरना होनायखौ जों नुनो मोनदों जे दिनै बिथांमोना बे मा होनदों स्किमफोरखौ आइबिएस स्किमफोरखौ बिथांमोना मा खालायदों मा होनदों न'खरसेयावनो मोनब्रै मोनबा लानायखौ जोङो खोनानो मोनदों आरो बेयो बास्तबजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ बिथांमोननि रायजोआनो धरनानि गेजेरजों दिनै फोरमायदों आरो जोंबो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौ नुनो मोनदों बेनो जाबाय हाग्रामा महिलारि सारनि सरकारा बेनो जाबाय बिपिएफनि सरकारा बिथांमोना गिदिर गिदिर लेक्चार होदोंमोन गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांमोना फैगोन समाव माने बयनिबो थाखाय बिथांमोना खामानि मावगोननो जोंथ' नुदों बिथांमोना रायजो राजानि थाखायथ' खामानि मावाखै गाव गावनि स्वार्थ लबनि थाखाय गाव गावनि लबिनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों जों नुनो मोनदों बिथांमोननि सेला बेलाफोरा गोबां गारि गुरा बायनानै गोबां गाव गावसो साखावनायफोरखौ जों नुनो मोनदों बिथांमोना मालाबाबो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावाखै दिनै बिथांमोना बिसिडिसिआव मोनसेबो खामानि हरनो हायाखै दिनै बिथांमोना प्राइमारि लेभेलाव मोनसेबो खामानि हरनो हायाखै दिनै बिथांमोना ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै मोनफ्रोमबो खामानिफोरखौ दिनै फिथा हादोंब्ला अन्थाइ खाम्बा गायसनदों होनना बुंब्ला गासैबो प्रमद बर'नि नेतृत्वआव गुथे खामानिफोरखौ मावनानै गालांनाय सेंसन जानाय खामानिफोरखौसो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै खामानि मावबाय थादों दिनै गोदान सरकारा खुनु गोदान मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना बेखौनो दिनै फोलावनो नागिरदों जे दिनै हाग्रामा महिलारि सारा गोबां बाथ्रा बुंनायजों लोगोसे खुगाजों खामानिजों मावनानै देखायदों होननानै बुङो नाथाय बेफोर गासैबोथ' प्रमद बर' सारनि खामानि मावनायसो बिथांमोना बुंनो लाजियाखै बिथांमोना दाबो माने बेफोरखौ माने रायजो राजाखौ माने मा होनदों गुलाय गुजाय खालायनानै रायजो राजाखौ मोनसे गुंग्ले थासारियाव लाबोनो नागिरदों मानोना दिनै रायजो राजाया बयबो बुजिबाय रायजो राजाया बयबो मिथिबाय जे प्रमद बर' सारनि नेतृत्व सरकारनि दिनाव गोबां खामानिफोरा मावजादों मानोना नैबे 5 बोसोराव गोबां जोङो मिशन लानानै जोङो मिशन आरो भिजननि गेजेरजों जों खामानि मावदों आरो बेनो जोंनि प्रमद बर' सारनि मोनसे मा होनदों बिथांनि साननाय दा ओंखायनो बयबो रायजो राजाफ्रा नैबे फैगोन एमएलए इलेक्सनाव जोंनि बे बिधान सभायाव जोङो गासै 15टा सिटआवबो जों 15टा सिट होनानै मासि लानानै जों जेरैखि जाया जे इउपिपिएलआ मा होनदों 10टानिफ्राय 12टा सिटखौ जे देरहानांगौ बिनि सार्थआव दिनै जोंनि मा होनो मिरु लाइमोन गांखं आफादा गोबां जों खामानि मावबाय थागोन आरो बे मिरु लाइमोन इउपिपिएलआ गोबां खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो मा होनदों बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जोङो प्रमद बर'नि जोङो एमएलए 10टानिफ्राय 15टानि गेजेराव जोङो मा होनदों 10टानिफ्राय 12टा जों एमएलएखौ लाबोनो थांगासिनो आरो बेखौ नोंथांमोना फैगोन समावनो नुगोन आरो नोंथांमोना नुगोन जे प्रमद बर'नि बे 10टा जेब्ला एमएलए मासिया फैनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि सरकारा मा होनदों नैबे मास मोनथामनि उनावनो जोबनोबो हागौ बायनोबो हागौ बेखौ नोंथांमोननि गेजेरजों आं दिनै रोखा फोरमायबाय मानोना नोंथांमोना दिनै हाग्रामा महिलारि सारजों थाना लाब गैया नोंथांमोना प्रमद बर'जों फैदो बेनिखायनो प्रमद बर'नाव भट हो ट्रेक्टरनि सुबिदायाव भट हो आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना गोग्गो समाज गोग्गो जुदि नोंथांमोना जुदि जेब्लायबो अनलायनायखौ हास्थायदोंब्ला जाथि हारि माहारिनि गेजेराव अनलायनायखौ लुबैदोंब्ला नोंथांमोना ट्रेक्टरनि सुबिदायाव भट हो प्रमद बर'नो नोंथांमोना भट हो प्रमद बर'खौ अनसाय आरो प्रमद बर'जों थानानै नोंथांमोना जेब्लायबो हास्थाय दा बेनिखायनो बे भिजन आरो मिशनखौ लानानै जोंनि मानगोनां मा होनदों मिरु लाइमोन इउपिपिएलनि जोंनि आफादगिरि मानगोनां राकेश ब्रह्म सारा गोबां जोंना मिशनफोरखौ दिनै फोसावदों दा ओंखायनो नोंथांमोना आं दहाय बुंबाय जे 7 तारिखआव जिहेतु जोंहा दाख्लै थांनायसो साननैसो सिगां जि कार रेलि लाबाय कार रेलिनि उनाव जों दा आरो जोङो धरना जों लानानै हाबा आरो धरनानि उनाव जों गोबां बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन रायजो राजानि जोङो नंगौ खोथाफोरखौ जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मोनफा मोनफा फोरमायलांबाय थागोन जोङो साननैसो समाव जों धैर्यआव दंमोन जिरायनानै दंमोन नाथाय जों बेबायदि बाथ्रा बेखेवाखैमोन बुङाखैमोन नाथाय जोंबो दिनै बुंनो बाध्यआव जोङो दिनै सफैबाय दा ओंखायनो जों फैगोन समाव जोङो हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावनो नागिरदों
खास्थ'मोन जोंहा रिनजयमोन प्रहलाद बिथांमोना जि बाथ्राफोरखौ दिनै मा होनदों मिथिं दावथिंफ्राव बिथांमोना भाखन होगासिनो दङ बाथ्रा बुंथिबाय थादों बिनि सायाव बिनि फिननायखौ जोङो साननैसो उनाव फारि फारि जोङो डाटा जोङो बेस हिसाबै जों बाथ्राखौ बुंगोन होननानै नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय